दसे थाना होदो अननानै दै लोगोफोर माने बारा नाङा 5 मिनिटसो थाना होबानो जाबाय अननानै। दे कमेन्ट होलायदो लोगोफोर दसे सम थानानै होदो लाइक होनानै दे सोर सोर दंफैयो अननानै। दे सोर सोर दंफैयो लोगोफोर कमेन्ट खालामना होदो दे दसे सम थानानै होदो लाइक होना होदो चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साब खालामना गालांदो लोगोफोर अननानै दसे सम थानानै होदो अननानै दे 5 मिनिटसो थाना होदो अननानै बारा नाङालै 5 मिनिट थानानै होबानो जागोन दे। नै हाथरखि बायदि ख्रि ख्रिनो जोंना अरुनाचला नायनो हागोन लोगोफोर। दे अननानै कमेन्ट खालामना होदो दसे अननानै आरो सोरनो माबा नांगौ लोगो खालामनांगौबा लोगो खालामगोन दे कमेन्ट खालामनो लोगोफोर अननानै। दे लोगोफोर कमेन्ट खालामलायदो जायनो लोगो नांगौ बुंहरबानो जाबाय लोगोफोर अननानै। दे जायनो लोगो नांगौ कमेन्ट हरनानै बुंहरबानो जाबाय आं खालामहरगोन मबाइल गंसेसो बुंहरबानो जाबाय लोगोफोर लाइक होआखैबा लाइक होना होदो अननानै। कमेन्ट खालामदो लोगोफोर अननानै दसे सम थानानै होदो होननानै गावनि लाइक होआखैबा लाइक होना होदो लोगोफोर अननानै। दे कमेन्ट रावबो कमेन्टखौनो खालामाखै बिरतासो खालामदो बिरत दे बड'गाव